प्रमोद बर' बिथाङा गुवाहाटी बेलतलायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ BKWSC बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो भारा होनानै जागासिनो दं। बे खोथाखौ आं बुङाखै। बे खोथाखौ BTCनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा UBPनि मोनसे मिटिंआव बुंफैदों। भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायलांग्रो, बेनि उनाव डिसकास खालामगासिनो। जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना, बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो, भारा जाग्रा नङा। प्रमोद बर'आ बेखौनो खेबसेनो होबानो जायो, भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय। मा भारा जानांगौ, ओरैनो होनांगौ। नै होखालामबाय आङो, माथो ओरैनो। दा मानगोनां रायजोफोर, मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथां बुंनाय खोथाफोरा बेसेबां सैथो? दिनै दुध का दुध पानी का पानी प्रुफजों लोगोसे नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामना होगासिनो आं। बेनि फिननायखौ BKWSC बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया होफैदों। दा सैथोखौ बुङोब्लाथाय जोंहा दाय जालायनोसैलाय। खायफा खायफानि देहायाव नांहैगोन, आलौलायगोन, गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामलायगोन। मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा UBPनि मोनसे मिटिंआव ओरैबायदि मोनसे लाजिनांथाव खोथा बुंफैलायबाय, ओरैबायदि मोनसे खोथा बुंफैलायबाय जे गुवाहाटी बेलतलायाव थानाय गेस्ट हाउसखौ BKWSCनो हगारना होबाय होननानै बुंफैगारलायबाय। थांनाय 2020 आरो 2025 बे 5 बोसोराव जेब्ला प्रमोद बर' सारा सोरखार सालायबाय थादोंमोन, अब्ला समाव गुवाहाटी बेलतलायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो बाहायनो होथ'दोंमोन। बे बाहायनो होथ'नायखौनो मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि असे बिबोनां मुनमुन ब्रह्म बिथाङा प्रमोद बर' सारा BTCनि सम्पतिखौ फाननानै जाबाय होननानै अजद होदोंमोन। नाथाय दिनै बै गेस्ट हाउसखौनो मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथाङा BKWSCनो होथारनायनि खोथा बुंफैगारलायबाय। बेनि सायाव मुनमुन ब्रह्म बिथाङा गावनि बिगुमै हाग्रामा महिलारीनि सायाव मा बुंगोन? BTR गोरोबथाजों फैफानाय बा मोननाय BTRनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा अट'नमास काउन्सिल BKWSC होनायाव हेंथा होग्राया सोरमोन? मानव गेदेर हाग्रामा महिलारी आरो बिथांनि दोलो BPF हानजायानोमोन। BKWSCनि गाहाय दैदेनगिरि मिनिस्वर बसुमतारी बिथाङा UBPनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै BTRनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय BKWSC बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल होनो नागिरनायाव हेंथा होग्राया सोरमोन? मानव गेदेर हाग्रामा महिलारी आरो बिथांनि BPF दोलोआनोमोन। दिनैनि दिनाव मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बोरै बुंफिननो हालायखोलाय जे प्रमोद बर' सारा भारा होनानै जानायनि खोथा? थ' बर'नि फंसे बाथ्रा फावआव रोखायै लिरनाय दं जे सिखावासो सिखावखौ सिनायो, जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय मोनसे बाथ्रा फावआ रोखायै लिरनाय दं। बेनि फिननायखौ दिनै BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया फुल क्लियारिफिकेसन होफैदों। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फुल क्लियारै मोनथिना लानो हागोन। जिहेतु दाखालिबावैसो हाग्रामा महिलारी UBPनि मिटिंआव मोनसे बुंबाय जे प्रमोद बर'आ बै माने खानापारायाव थानाय जि ट्राइबेल गेस्ट हाउस बेखौ माने भारायावसो होदों होननानै बिथाङा। बियो एक्सुवेलि खानापारा नङा, बियो बेलतला
अजन्ता पद सार्भेयाव बियो दङ बिथाङा मानो बिदि बुंदों आं मिन्थिया नाथाय बियो दुखु नांथाव मोनसे रादाब दा बिथाङाथ' बुंबाय जोब्बाय नाथाय माखासे ससियेल मिडियायाव दासिमबो बेखौ लानानै सरसा जाबाय थादों किन्तु आङो मिन्थिगौ जे जों जिहेतु जोंनि काउन्सिल दाजानायनि उनाव प्रमद बर' बिथांनि खाथियाव आं गावनो थांदोंमोन आरो थांनायाव बिथाङा आंजों लोगोसे हनेल बसुमतारी बिथाङा दंमोन आथिखालनि चेयारमेन जों सानै थाङोब्ला बिथाङा बुंदों जे नोंथांमोना नैबे बेलतलायाव थानाय जि बड'लेण्ड भवन बेखौ जेब्लासिम नोंथांमोना जेबो सुबिदा जाया अब्लासिम नोंथांमोना बाहायबाय थानो हागोन आरो बिथाङा बै समावनो मोनसे खोथा बुंदोंमोन खालि बेयाव मोनसेल' खोथा नोजोर हो आसामनि केबिनेट मन्त्रि थाङोब्ला जाहाथे जिरायनो थाखाय मोनसे रुम थायो आरो बिटिसिनि बा बिटिआरनि जायखि मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा थाङोब्ला जाहाथे थानायनि थाखाय मोनसे रुमल' बेयाव दोन ओमफ्राय नोंथांमोना जेब्लासिम नांगौ बाहायबाय था बे होननाय आरो बेवहाय रां रुफा लानायनि जेबो खोथा गैया किन्तु मोनसे समाव जों खोनादोंमोन जे बिटिआरनि बै समाव जि बिथांमोननि एसेम्ब्लि जादोंमोन बे एसेम्ब्लियाव बिपिएफ हान्जानिफ्राय बेखौ मनमोहन ब्रह्म बिथांमोना मोनसे अजद दैखांदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिनि जि प्रपार्टि बे प्रपार्टिखौ दिनै बड'लेण्ड भवनखौ भारा लानानै बिथांमोना सालायबाय थादों बिदि होननानै किन्तु जोंनिफ्राय दिनै हरनायनिबो खुनु फोरमान गैया लानायनिबो जेबो फोरमान गैया आरो बे नंखाय बाथ्रा दा बिनि थाखायनो नोंथांमोना गोरोन्थि सानालासिनो जायफ्रानोखि बे मेडियाखौ नायबाय थादों नोंथांमोना बेखौ मिथिना लानाया मोजां जे प्रमद बर'नि दिनाव जोंनियाव बेबादि खुनु लेनदेन जायाखै आरो भारा होनायनि जेबो खोथा नङा जिहेतु बै समाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला गोदानै दाजादोंमोन आरो गोदानै दाजानायाव जोंहाबो खुनु मावख' गैयियाव जोङो बै समाव बिथांनि खाथियाव जों दाबिबो दैखाङाखै नाथाय बिथाङा गावनो अननानै बेखौ होदोंमोन बिथाङा बै समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि हिसाबै बेखौ होदोंमोन आरो आथिखालाव जोङो बे एखे भवनखौनो हाग्रामा महिलारि बिथांनियाव जोङो बेखौ बिनायाव बाथ्राखौ ओंखारदों बिथाङा बुंबाय जे नोंथांमोना बेखौ बाहायबाय थानो हागोन आरो जों होबाय होननानै बिथाङा होदों दा बिनि थाखायनो आं सानैबो बिथांमोन गाहाय जि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सानैखौबो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै जों बिथांमोनखौ साबायखर बावगोन बेजोंनो लोगोसे जोङो प्रमद बर' बिथांखौ खावलायनाय लेखायै बिथाङा इउपिएससि आरो एपिएससिनि थाखाय जोंनि बिकेडब्लिउसि एरियानिफ्राय जों जिबा फरायसा जों हरनो हादों दिल्लीयाव इउपिएससिनि थाखाय बाजिरावानि रेड्डी जि आइएस एकाडेमि दङ बेवहाय जोंनि 15 फरायसाया इउपिएससिनि कचिं लाबाय थादों बिनि अनगायै गुवाहाटीयाव एसपिएम दङ एपिएससिनि थाखाय 15 फरायसाफ्रा बेयाव कचिं लागासिनो दङ आरो बे एखे बाथ्राखौनो जिहेतु प्रमद बर'आ जोंनो होलांबायमोन दा इयुनाव जाहाथे बियो सोलिबाय थायो बियो जाहाथे बाहाल थायो कन्टिनिउ जायो बेखौ जों हाग्रामा महिलारि बिथांनियाव खावलायनाय लेखा बिथाङा जि फाइनान्सियेल जि माखासे प्रसेस सोलिबाय थादोंमोन बेखौ अलरेडि एप्रुभ खालामनानै होबाय बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावगोन आरो गिबिसिन होजेननाय प्रमद बर' बिथांखौबो जोंखौ नैबे सुबिदाखौ होनायनि थाखाय जों बिथांखौबो साबायखर बावनांगोन दा बेनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोना गोरोन्थि सानालासिनो बे खोथाखौ मोजाङै मिथिना थानाया मोजां जे सार्भेयाव थानाय जे बड'लेण्ड भवन बेनि थाखाय जोङो सिगाङाव मालाबाबो जोंनि फारसेनिफ्राय बिदि थाखा फैसा बिथाङा बियाखैबो आरो जोंनिफ्रायबो हरसेबो हरनाय जायाखै दाखालि बावैसो दिननि सिगाङाव आङो इउबिपिएफ होननाय गोदान जि मोनसे माने आफादनि आफादगिरि बाबु बर' बिथाङा माखासे आं बिदि माने फेसबुकआव लाइभ फैनायाव नुदों जे बिथाङा खुनु तथ्य गैयालासिनो माखासे बिथांनियाव हयथ' जेबो तथ्य गैया दा बेखायनो जेबो फोरमानबो गैया थेवबो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि भाषणखौ बिथाङा दहाय होनानै बिथाङा बे बाथ्राखौ आङो ससियेल मिडियायाव फैनायखौ नुदों आरो बेखौ नुनानै आं न'आव नायदों आंबो नायनानै दुखु मोनदों आरो दिनैनि गेजेरावनो जों बेखौ एसे क्लारिफिकेसन स्पष्टीकरण होनो होननानै जों साननानै दंखायोमोन दा नैबे समाव आं टंलायाव फैनाय समाव दिनै मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फिन खेबसेबाव आं स्पष्टीकरण होनो नागिरदों जे प्रमद बर' बिथाङा नैबे जि मोनसे बिटिआर बा बिटिसिनि जि मोनसे सम्पति बे सम्पतिखौ जोंनो बाहायनोसो होदोंमोन आरो बे बाहायनो होनानै बिनि प्रतिदानाव बा बिनि एगेन्स्टआव बिथाङा खुनु बेयाव रां लानायनि बा भारा लानायनि खुनु नजिर गैया आरो बे जि बाथ्रा ओंखारदों बियो थारैनो बियो एसे दुखुनांथाव जादों आरो बियो थार बाथ्रा नङा आं बेखौनो दिनै आं जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै आं बेखौ स्पष्टीकरण होबाय गोजोन्थों। थेंक इउ